10 बोसोर जाबाय जेल जानायानो दिनै न'खर संसार जानांगौ समावनो दिनै संसारबो मोनजायासै दिनै गथ' गथाय खांनांगौ टाइमाव दिनै गथ' गथायखौ खांनायनि समबो मोनाखै दिनै रावबो खबर लाफैयाखै दिनै रावबो आयौ होनग्राबो गैया दिनै बख'नो होनो दिनै बख'वा दासिमबो गवा एक्चुअली आं दिनैहाय दंफैयो गुवाहाटियाव मैयानो फैदों बेलासियावहाय ओमफ्राय दा जों सासे एडभकेटखौ लोगो लानो होननानै फैदोंमोन गोबाङानो गोबां फनजों लोगोसे आंनाव सोंहरबाय थादों जे 18 तारिखनि जिहेतु एक्स एनडिपिफोरनि जिहेतु केस ना बेखौ लानानै गोबां बाथ्रा सोंहरदों बैसोरनि केसा मा जाखो होननानै दा मैयाहाय दिनैहाय आं एडभकेटजों सोंहरबाय बा सावरायहरनानै मोनथिबाय जे मैयानि दिनाव 18 तारिखआव जायफोर साक्षी बै 8 जननि साक्षी जानानै गसंफैगौमोन बिसोर रावबो फैयाखै दा डेटखौ फावसायनायलाय बे दाननि 25 तारिखआवनो लाफिनाय जाबाय दा 25 तारिखआव जों मा जायो नङा होमबा 25 तारिखआव जों मा रिजाल्ट मोनो जों एसे जों साननैसोखौ नेनोसै मा जायो हयथ'बा गोजौनिफ्रायनो हयथ'बा माबा मोनसे खालामदोंबो जानो हागौ आङो बेखौ साननानै दङ थ' जों गोबां बाथ्रा सावरायलाफानो गुवाहाटियाव मा हालात जादों नङा होमबा मैयानि जिखिनि 18 तारिखनि हियारिं जायफोरखौ जोबथा साजा होनांगौ बा जोबथा साजा मोनगोन होननानै जों खोनानो मोनबाय थादोंमोन बे जोबथा साजानि बा हियारिं डेटखौ फावसायनानै 25 बे दाननि 25 तारिखआव लांफिननाय जाबाय थ' जों 25 तारिखखौ जों नेनानै थाबावनि थ' गुवाहाटिनि दैबानाखौ जों दान्दिसे नायलांनि माबायदि अबस्था जादों नङा होमबा दैबाना जाबाय गुवाहाटि नोगोरानो वाव लोमला जुब्बाय दै बाना जोबसै आयु ड्रेननि अबस्था बेफोरबायदि गुवाहाटि नोगोराव बेफोरबायदि दैबानासो जाजोबबाय ह बैयावलाय माथो दै बोखोलायलायबाय माथो मेचिनजों उफाय गैला दै सारगारलायनो गोनां जाबाय बै जों मोनसे थांनायखौ बन्द' खालामबाय लामाखौ बैयावहाय